खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव नोंथांमोननो मोनसे बिग ब्रेकिं निउज नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों नोंथांमोना नुनो मोनदों स्क्रिनाव गोबां लाख रां पुलिस बिफाना बे समाव जब्द खालामदों नंगौ बे समाव बिसाय कथिया जानो थांगासिनो आरो बे समावनो नोंथांमोना नुनो मोनदों जे लाख रां जब्द खालामदों पुलिस बिफाना गोबां बिबांनि रां धेमाजियाव 12,46,700 रां जब्द खालामदों धेमाजि पुलिस बिफाना थारैनो बेयो रायखांनांगोन जे लकसभा बिसायख'थि बे लकसभा बिसायख'थिया बे समाव जानो थांगासिनो आरो बे समावनो पुलिस बिफाननि मोनसे गोख्रों नायबिजिरनाय थामहिनबा संदाननाय आरो बे संदाननायाव गारि इन'भा गारियाव लाख रां बे समाव हमनायखौ नुनो मोनदों थारैनो बेखौ रायखांनांगोन जे बे बिसायख'थिया जानो थांगासिनो थामहिनबा बे समाव जानो थांगासिनो आरो बे समावनो गोबां बिबांनि पेट्रल पाम्पआव बे समाव मोननो हादों गोबां बिबांनि रां बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों होदों एएस इन'भा गारि AS 07K 9935 नैबे गारियावनो बे समाव लाख रां लाबोदोंमोन आरो बे समावनो पुलिस बिफाना बे समाव सोंनाय फिननाय खालामनायखौ नुनो मोनदों पेट्रल पाम्पनि बिगोमा बिथां सरिया थामहिनबा धेमाजि जिल्लानि बेन्दोङावनो थानाय धेमाजि सारियालियाव महाबेग मालसन पेट्रल पाम्पनिफ्राय बा पेट्रल बिगोमा बिथां सरिता बेसिल बिथांनि आखाइनिफ्राय नै बिथाङानो सरिता बेसिल बिथांनि गारिनिफ्रायनो इन'भा गारि AS 07K 9931 बे गारिनिफ्राय बे समाव 12,46,700 रां बे समाव मोननो हानायखौ मोनथिनो मोनदों पुलिस बिफाननि जे संदाननाय गोख्रों सिग्रोमनायाव बे समाव 12,46,700 रां मोननो हादों बिथां पेट्रल पाम्पनि बिगोमा बिथां सरिता बेसिलनि आखाइनिफ्राय मोननो हादों थारैनो बेखौ बे समाव सोंनाय फिननाय खालामदों बे राङा बबेनिफ्राय फैदों नाथाय बिगोमा बिथाङा बुंदों जे बे राङा पेट्रल पाम्पनि बे गोबां लाख राङा पेट्रल पाम्पनिनो होननानै बिथां सरिता बेलिसा बुंनायखौ नुनो मोनदों थारैनो बे AS 07K 9931 जे गारि बे गारियावनो मोनसे बेगाव गासै 12,46,700 रां बे 700 रां लाबोदोंमोन आरो बेखौ स्रोदै मोनसे संदाननायनि गेजेरजों पुलिस बिफाना धेमाजि पुलिस बिफाना बे समाव पेट्रल पाम्पआव नायबिजिरो बे सिग्रोमनायाव गासै 12,46,700 रां जब्द खालामनायखौ नुनो मोनदों बे समाव बेगनिफ्राय नोंथांमोना नुदों गोबां लाख रां बे समाव नैबे समाव बेगाव सोनाय नोंथांमोना नुनो मोनदों बे गारिनिफ्राय इन'भा गारि AS 07K 9931 बे गारिनिफ्राय जब्द खालामदों लकसभा बिसायख'थिया बावैसो साननि उनावनो जागोन थामहिनबा बे समाव MCC नांबाय बे समावनो गोबां लाख रां पेट्रल पाम्पनिफ्राय जब्द खालामनायखौ नुनो मोनदों धेमाजि सारियालियाव थानाय महाबेग मालसन पेट्रल डिपुनिफ्राय बे समाव मोननो हादोंना बे बिगोमाया बुंनाय बायदिब्ला बे राङा बिथांमोननि पेट्रल पाम्पनिनो होननानै बिथाङा बुंनायखौ नुनो मोनदों नाथाय बे समाव साननो गोनां बाथ्राया बेसोदे बे समाव बिथाङा बे गोबां रांखौ बबेनिफ्राय लाबोदों बबेनिफ्राय बिथाङा बे समाव बे रांखौ बबेहाय लांगोन बे समाव मोनसे साननो गोनां बाथ्रा जे बे राङा थारैनो पेट्रल पाम्पनि नामा बे मोनसे गिदिर सोंथि बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जे बिसायख'थि समावबो बे समाव मोनसे पेट्रल पाम्पनि जे बिगोमा बे बिगोमानिफ्राय गोबां बिबांनि 12,46,700 रां बे 700 रांखौ मोनसे इन'भा गारिनिफ्राय मोननाय जे खौरां थामहिनबा धेमाजि सारियालिनि पेट्रल पाम्पनिफ्राय जब्द खालामनाय जे रां धेमाजि पुलिसा
बे समाव बे खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों। मेरा पेट्रोल पंप का था। पेट्रोल कितना रुपये था मेरा? 12 लाख कुछ। 12 लाख। कहाँ से कहाँ ले आए? ओ प्लीज। इलेक्शन टाइम है ना, इलेक्शन टाइम में इसलिए कितना रुपये? मेरा पेट्रोल पंप का था। पेट्रोल कितना रुपये था मेरा? 12 लाख कुछ। 12 लाख। कहाँ से कहाँ ले आए? ओ प्लीज। इलेक्शन टाइम है ना, इलेक्शन टाइम में इसलिए कितना रुपये? मेरा पेट्रोल पंप का था। पेट्रोल कितना रुपये था मेरा? 12 लाख कुछ। 12 लाख। कहाँ से कहाँ ले आए? ओ प्लीज। इलेक्शन टाइम है ना, इलेक्शन टाइम में इसलिए गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों। बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि, 2 लिटार पेट्रल फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां, 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा एसर गिफ्ट हरनाय जागोन। फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों। आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।